दिनै 2026 मायथाइनि जे आसाम एसेम्ब्लिनि बिधान सभानि जे बिसायख'थि बेनि जोबथा फोसावनाय हाबाफारिया दिनै जागासिनो दङ आरो आङो दिनै जोंनि मोनसे जोबोद स्ट्रं जोंनि माने VCDC एबा प्राइमारि निज दिफिलि प्राइमारियाव फैदों आरो बेवहाय जोंनि बिदा फंबाय बिब' बिनानाव रायजो राजा बयबो बेवहाय नुजाफैदों आरो आङो बयनिसिमबो साबायखर बावदों जे थांनाय मास मोनसेयाव फोसावनायनि गोबां हाबाफारियाव बयबो बाहागो लादों आरो बिसेसके बड'लेण्ड ओनसोलाव जोंनि गासै 15 जि माने एसेम्ब्लि सीट दङ बेवहाय जेरावबो गोख्रोङै फोसावनायनि हाबाफारिया जालांबाय आरो दायो जोबनाय फारसे जों बेखौनो नुयो गासैबो हारि माहारिनि रायजो राजाफ्रा बर' माहारिजों लोगोसे बयबो मदद होदों एबार UPPLखौ दा नंखायनो UPPLआ जोङो 15नि मादाव 12 मासि मोननानै देरहानो थांगासिनो दङ। सार मैयाबो बे हाग्रामा महिलाया बिथाङा बुंदों UPPLनो भट होनाय माने जिरु जागोन होननानै बुंदों। बेबायदि जेबो नङा बिथांमोना गिनानै बिथांमोना फ्रास्ट्रेसन जानानै गोबां खोथा बुङो नाथाय रायजो राजाफ्रा मिथिगौ सोर मोजां सोर गाज्रि सोर हारिखौ अनसायो सोर हारिखौ दैदेनो सोर हारिखौ दैदेना सोर गोथार गोसोजों खामानि मावो दा नंखायनो आंहा गोख्रों फोथायनाय दङ आरो एबार 15नि मादाव 12 सीटआव जोङो देरहागोन। सारा बिटिआरखौ मा बुंनो सानो जिहेथु दिनै जोबथा जिहेतु लास्ट माखौ होनदो बिटिआरनि जे रायजो राजा मा बुङो आङो रायजो राजाफोरखौ रोजा रोजा साबायखर बावो UPPL हान्जाया पावाराव गैयाब्लाबो एबार रायजो राजाफ्रा गोख्रों फोथायनाय लानानै लोब लोब ओंखारदों आरो UPPLखौ फिन पावाराव लाबोफिननो थाखाय बयबो जानजि खाफ्रादों।